सानै मोनफैदों जोंहा माबानि गफुरनि बेनिफ्राय जोंहानाव ओंखाम संदों आरो दायो आं ओंखाम जानो लिंना लायनो थांगासिनो आनैमोनखौ नै इसिनाव थांनि मादैमोननाव आलासिफोरखौ लिंना लायनि र' मोनफैबाय नै ओइ आनै ओइ आनै ओंखामा मोनबाय फैद' ए आच्छा बारिजोंसो फैयोथ' आरो दुमनिजों सिदाथि होफैयो अरुणाचल बर्डार बिसिनानो लास्ट माने गय बागान दङ आरो मेरला काय राजा मेम'रि ना देनां सेंग्रा देरबा नायनांगौ मबाइलावहाय होना दोनो आङो खानाया गिसि नालाय बेयो टेम्पोर होनो बेखौहाय बेखौहाय मायबा बेमाराव जायोहाय बेखौ नागिरफैयो मानसिफोरा ओमफ्राय फिथाइया खैब्रोन जायो गोखैथारबो नङा गोदैथारबो नङा गोदैहां गोखैहां जानो मोजां दङ संदों दंमोन माबानानैहाय औ दुब्लियाव थांदोंमोन ओमफ्राय फैखोना माखोथाय लेस्रायावहाय माबा होनो होननानै ओमफ्राय दा साम'जों खनजायाना इयो खोस्लि बायदिसो खनजायो नै खोस्लिया नै रोसिखौबो मेरला दङ खुरैयाव होफैनांसिगोन
rồi. Ha này có dầu xe ta. Jangan nama.